खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसाम सोरखारा दिनै एलपि आरो इउपि फरायसालिफोरनि फोरोंगिरिनि सायख'जानाय बिजाथिफोरनि साख्रिनि थिसनथायलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ दिनै गथायगोन। आसाम सोरखारा दिनै मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटी सोहोरनि खानापारानि भेटेनारि गेलेग्रा फोथाराव फुंनि 10 रिंगासोनिफ्राय बे साख्रिनि थिसनथायलाइ राननाय हाबाफारिखौ जागायजेनगोन। बिटिसिआव दासान्दि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बिटिसिनि दाब दाब ओनसोलाव माब्लाबा मिनि सेक्रेटारियेट माब्लाबा हस्टेल आरो गुबुन गुबुन न'ब्लांफोर लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। बे अन्थाइ खाम्फा गायसननायखौ लानानै बेनि सायाव खेंफोरथि होदों बिटिआरनि बारग' डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि आथिखालनि बिटिसि सोरखारा सोरखार दानायनि दानथामनि उनाव गोबां बिथांखिफोर एबा स्किमफोरखौ मावफुंनो हाबाय होननानै फोरमायदों नाथाय बिथांमोननि थांनाय 17 बोसोर सोरखार सालायनायाव नुदों जों बिथांमोना 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोना जाखिनि स्किमफोरखौ गायसननानै दिन्थिदों बेफोर स्किमा इउपिपिएल सोरखारानो सेंसन खालामखानाय। थांनाय समाव बिसायख'थिया एसे सिगाङाव जानायनि थाखाय जों बेफोर स्किमफोरखौ सेंसन खालामदोंब्लाबो समनि आंखालाव जों बेखेवनो हायाखैमोन। बिथांमोना दायो जोंनि सोरखारनि समाव जाखानाय स्किमफोरखौसो बेखेवगासिनो दङ आरो बिथांमोना दायो जेबो गोदान स्किम लाबोनो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि बिथांमोना 17 बोसोर सोरखार सालायनाय समाव गोबां खामानि फान्ड गैयालासिनो मिसइउज खालामनानै खामानि होदोंब्लाबो थिकादारफोरनो बिल होनो हायैनि जाहोनाव उल्थायै 3,000 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों। नाथाय जोंनि इउपिपिएल सोरखारा बे दाहारखौ सोरखार सालायजेननायनिफ्रायनो एसे एसे होनानै फोजोबलांबाय थादोंमोन। बिथांमोननि बादि जों दाहार खालामाखै आरो जों बिथांमोननो 300 कौटि रां गारबोदों जाहाथे बिथांमोना सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो खामानि मावनो हायो होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों बारग' डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। रौतायाव गान्जा फालांगिनि हेंथायै पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों रौता बज्रजारनि बिपुल बर' मुंनि गान्जा फालांगिरिखौ हमनो हादों पुलिसआ। खौरां मोननाय बादिब्ला हरनि समाव मोनसे स्रोत सुलुंखौ बिथा खालामनानै सेबनाय समाव पुलिसआ गंनै गारिजों लोगोसे 203 किल'ग्राम गान्जाफोरखौ बोखांनो हादों। बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मैया चिरां जिल्लानि काजलगावआव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे सिडब्लिउसि मेल जानानै थाङो। बे सिडब्लिउसि जथुमाव बिपिएफ दोलोआ माखासे गोनांथार बिथांखिफोरखौ लानाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो बे सिडब्लिउसि मेलनि गेजेरजों इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बिबान एंगारनाय बारग' एमएलए नाथुराम बर' बिथाङा बिपिएफ दोलोआव हाबनायखौ नुनो मोननाय जादों। रायजोआव फिन आरोबाव सानै पाकिस्तानिजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ हमदों स्पेशेल टास्क फर्स एबा एसटिएफनि हान्जाया। मिथिनो हानाय बादिब्ला बे सानै सुबुंखौ बरपेटानि बान्दरखवानिफ्राय हमनो हादों। बिसोर सानै सुबुंखौ हमनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय सिग्रोमनानै पाकिस्तानी सिम कार्डफोरखौ बोखांनो हादों। हमजानाय सानै सुबुंनि मादाव सासेनि मुंखौ शाहिदुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। बिसोर सानैखौ हमनायजों लोगोसे बिसोरजों लोगोसे सोर सोर लोब्बा दंबावो बेखौ गुवारै मिथिसिनो थाखाय गुवाहाटीसिम पुलिसआ दैथायहरनाय जायो आरो बे सानै सुबुंखौ हमनानै दायो सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बिजाथि गसंनो मोननाय मोननैखौ लानानै बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिया बिपिएफ आरो बिजेपिनि थाखाय मोजाङानो जानांगौ मानोना बिपिएफ बिजेपि दोलोआ रायजो राजानि थाखाय गोबांथार जौगाखांनाय हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ आरो रायजो राजाफोरखौ मदद खालामगासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय गासै रायजो राजाफोरनि थाखायनो मोजां। बे हिसाबै आं सानो रायजो राजाया बिजेपि आरो बिपिएफ दोलोखौनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव मदद होगोन। आं बिजाथि गसंनाय गसङिखौ दायो जेबो बुंनो हाया मानोना बेखौ दैदेनगिरिफ्रासो थि खालामगोन। दैदेनगिरिफ्रा जोंखौ बबे बियाबाव बिजाथि फसङो जों बेयावनो गेलेनांगोन। जेराव दायो बिपिएफ बिजेपि दोलोआ एलायन्सआव दङ बे हिसाबै मासि राननायनि गेजेरजोंसो बिजेपि दोलोआ बबेयाव बिजाथि फसङो बेयावनो गेलेनांगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों मिथिहोदों बिस्वजित दैमारि बिथाङा। रायजोआव फिन आरोबाव साननि समावनो सिखावनि उदखार। खौरां मोननाय बादिब्ला डिमाकुसिनि मोनसे राम मन्दिराव सिखावनि हानजाया गंसे साइकेल, फिस्लायनि थोरसि, आलारि बाथि, घन्टा बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ लांनो फैदोंमोन नाथाय पुलिसनि गोख्रों पेट्रलिंनि थाखाय मुसुखा गोमानायनिफ्राय रैखा मोननो हायो डिमाकुसिनि राम मन्दिरा। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राजखान्थियाव ओंखारनाया रोखा जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि एबसुनि बिबानखौ एंगारनानै फैगौ 14 मार्चआव इउपिपिएल दोलोआव जइन जासिगोन। एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायगोन। सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बेनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन। आरो जोंना खोथाया जाहैबाय एनडिए हिसाबै बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ। एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बे जोंनि थांखि।
आरो 126थायाव एनडिएआ इलेक्सन गेले जोङो एनडिए हिसाबै 15थाखौबो दिसपुराव लाना थांगोन।